खुलुमबाय। दिनैनि थारिखआव हाग्रामा महिलारि सारा बिटिसिखौ खुंनाय समावहाय बोथोरावहाय जे प्रमद बर' बिथांनि माखासे आगसि आगदा कर्मि बिथांमोना बुंबाय थादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बिथां मावथि बिथांमोनाबो बुंबाय थादों जे दिनै असान्थिया फैफिनबाय। हाग्रामा महिलारि सासन खुंनाय लोगो लोगो असान्थि फैबाय, जौ जुवा फैबाय, बम बेरनाय बायदिसिना थासारि, गुलाय गुजाय, बाइक एक्सिडेन्ट जानाय बायदिसिना थासारिया फैबाय, आउट अफ कन्ट्रला फैबाय होननानै। आरो बेजों लोगोसे बिथांमोना बुंबावदों जे दिनै बर' थुनलाइ आफादनि मिथिङावबो माखासे माइक सिख'नाय बायदिसिना जाथायफ्रा जानो मोन्दों होननानै बे खोथाखौ बुंदों। आरो बेजों लोगोसेबाव बिथांमोना बुंबाय थादों सोरबा साख्रि आवलाखौ रिलिज होनाय, बड'लेण्ड इउनिभारसिटिनि, क'क्राझार इउनिभारसिटिनि रेजिस्ट्रार बिथांमोन बादि साख्रि आवलाखौ रिलिज होनाय खामानिया जादों होननानै। थारैनो बिनि सायाव सावरायनांगौ दंना गैया गाइस? सावरायनांगौथ' दं। दिनैनि भिडिअ'आव बेखौनो सावरायगोन जे बिथांमोना मानो बुंदों आरो बुंनायनि आन्दोआव मा दं, आरो बिपिएफआ बेखौ खोमा सुनना सुवाखै, आरो बिथांमोननि बुंनायखौ मानो सुवाखै, ना बिथांमोना बेबादि खामानि मावनानै देखायग्रोदों नामा सिगांफ्राव? सानहरलाय रायजो राजाफोर, इउपिपिएल दोलोआ बा एबसुआ बेफोरबादि खामानिखौ मावनानै सिगां देखायग्रोदों नामा? माखासे हिंसायारि जाथाय, फेक एनकाउन्टार, माखासे बिथांमोननि थ्रुयै सोरबा साहित्य सभानि जानो गोनां मावथि दैदेनगिरि बिथांमोना मालाबा समाव एबसुजों, मालाबा समाव इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि बिथांमोनजों कर्मिफोरजों दम होजादों नामा? गोसोखांलाय डक्टर दिननाथ बसुमतारी सारनि खोथाखौ आं गोसोखांदों। बै समाव मा जायामोन? आरो बेजों लोगोसे दिनै बम बेरनाय बायदिसिना जाथायजों सरकारा मा लोब्बा? दिनै सालाखाथि बादियाव जाबाय, सोरबाया होबाय, होग्राखौबो अलरेडि फोसावखाबाय आरो बेखौ सास्तिनि फारसे लांखाबाय। बेखौ दिनै बिपिएफ दोलोखौ बुंनानै मा मोननो? आरोबाव मोनसे खोथाया जाहैबाय, आरो साख्रि आवला बिथांमोनखौ रिलिज होनायनि खोथा। इउपिपिएल दोलोआ गावसिनि खुंथाय समाव सासेबो साख्रि आवला बिथांमोनखौ रिलिज होआखै नामा? मानोथो बिटिसि सेक्रेटारियेटआव अफिसार रेंकआव साख्रि मावनाय एसिएस बिथांमोना सोरबा सोरबाया मानो ट्रेन्सफार जादों? सिआइटिफ्राव दिनै गोदो इउपिपिएलनि समाव मा जायामोन? बेफोरखौ गोसोखांनायनि दिनै रायजो राजाफ्रा गोसोखांनानै एन्सार होनायनि सम सफैबाय। दा सिरियालि थख' थख' बेफोरखौ सावरायनो थाङोब्ला गोलाव सम लायो। बेनिखायनो सर्टकाट नोंथांमोना आं खोन्थानो सानबाय। बिजिरनाय आरो कमेन्ट हरनाया नोंथांमोन रायजो राजानि सिगां। जे फार्स्ट अफ अल नैबे खोथाखौ सावरायग्रोनांगोन जे दिनै बिपिएफ दोलो फैनाय लोगो लोगो जौ जुवा, बम बेरनाय बायदिसिना हिंसायारि जाथाय, बाइक सालायनाय बेफोर जानो मोनबाय होनदों। मा थांनाय 5 बोसोराव प्रमद बर' बिथाङा बाइक एक्सिडेन्ट जानाय, एक्सिडेन्ट होनबा बाव प्रश्न थाया, जाब्रबथाय नालाय, हरखाबै जानाय जाथाय, जाब्रबथाय। दा बे एक्सिडेन्ट जानायखौ मा कन्ट्रल खालामनो हायो नामा? सोरनिबा जौ लोंनाय, जुवा गेलेनायखौ कन्ट्रल खालामनो हायो नामा? बेयो जाहैबाय गावबागाव बेक्तिगत सायाव। बे बेक्तिगत सायाव पार्टि गैया। सोरबा इउपिपिएलनाबो गेलेनो हागौ, जौबो लोंनो हागौ, सोरबा बिपिएफनाबो जौबो लोंनो हागौ, गेलेनोबो हागौ, बिपिएफआवबो सोरबा लोङाबो जानो हागौ, गेलेयाबो जानो हागौ। बे गावबागाव बेक्तिगत भाबसो। दिनै बेखौ बुंनानै जेबो मुलाम्फा गैया, जेबो मोनसे एजेन्डा खालामनो हाया। बेनि उननिफ्राय बाइक एक्सिडेन्ट जानाय बायदिसिना जाब्रबथाय जानायखौबो नोङो बेखौ कन्ट्रल खालामनो हाया। बहाबा थांनानै जागोन मागोन बेलाय बे नोङो दिनै सोरबाया खरा सालायबाबो जायो, लासै सालायबाबो जायो। बेफोरखौ बुंनानै सरकारजों सरजाबनांगौनि खोथा गैया। सालाखाथियाव जानाय जाथाय, बम बेरनाय लामायाव, बेफोर बम बेरनायजों बिपिएफ दोलोआ अर्थात बिटिसि सरकारा मा सोमोन्दो दं? अलरेडि बेखौ फोसावखाबाय कालप्रिटखौ। बेवहाय आरो बेखौ दाजाबदेरनानै बुंफिननानै माइनास खालामनायनि मा दरखार दं? दिनै बेफोरखौ बुरखांफिननांगौबा दिनै नोंथांमोननि सरकारनि दिनावलाय मानोथो मेलेम गलायनाय गावखो? मेलेम गलायनाय मानो गावखो? फेक एनकाउन्टार जोंसार आरो जनक बिथांमोनखौ मानो, आदामोनखौ मानो गावथारखो फेक एनकाउन्टाराव? बेफोरबो प्रश्न फैयो। मा हिंसायारि जाथाया प्रमद बर'नि समाव जायाखै नामा? जायाखै होनथारनो हागोन नामा? आरो बेयाव साहित्य सभानि माखासे खोथाखौ लानानै बुङोब्ला भुल बुजायाथ' जेरावबो बयनावबो जायो। नाथाय बै समाव डक्टर दिननाथ सार बिनि सायावबो माखासे बे खोथाखौ आङो रायखांफिननो, गोसोखांफिननो एसे उसुबिदा मोनदों। जानो हागौ बे सना मेबि
2020-21 ना 21-22 जानांगौ बे सेसना। बे समाव डक्टर दिननाथ ब्रह्म सारनि बे साहित्य सभाजों लिंक गोनां खोथा बै समाव मा जायामोनलाय, मा निउस ओंखारामोन दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय UPPL दोलोनिफ्राय थांलायनाय खोथा, माबा माबि बुंलायनाय, बाथ्रा दान्थेलायनाय, बिराद हुमखि होलायनाय खोथा, बै समनि खोथा आं बेखौ गोसोखांनो आरो बुंनो बादों। मा जायामोन होमब्ला दिनै बिथांमोना गावसिनि गोसोबादि सोलिनो आरो गोसोबादि सोलिनो मोनाबा हेंथा होयो आरो हेंथाखौ बिथांमोनाबो खालामो दावरावखौ। नाथाय सोरबाया बेखौ ओइ बे समान जानांगौ, ओरै ओरै जानांगौ, लेभेलाव थानांगौ, बेलेन्स मेनटेन खालामनांगौ होनोब्ला बेखौ बिथांमोना दम होनाय, हेंथा खालामनाय बादि मोनो। बेलेन्स मेनटेन खालामनांगौ। आरो बेजों लोगोसे दिनै मोनसे मस्ट इम्परटेन्ट खोथाया जाहैबाय साख्रिआवला अफिसार रेंकनि साख्रिआवला बिथांमोनखौ रिलिज होनायनि खेथ्रआव दुलाराय बर' फरायसा आफादाबो होनदों। UPPL दोलोनिफ्रायबो गोबां खोथा होनदों। दा बेवहाय साननो गोनां बाथ्रा, BTC-आव बै समाव BTC सेक्रेटारियेटआव अफिसार ACS सासे दंमोन। बेखौबोथ' बिथांमोना रिलिज होदों, नङा होननो हाया। CIT-नि खोथा, बै समाव मा जायामोन, CIT-आव चैतालि मेडामनि खोथा, बेखौबो सानदो नोंथांमोना। बेबो नै दिनै बोख्लाय जानायनि उनावहाय नैबेखौ बिथांखौ गोदानै मोनसे बिबान होनायनि खोथा फैदों। बेफोरखौ गोसोखांदो बिथांमोना मा मा मावोमोन। सोरखौबा साख्रिआवलाखौ बिथांमोना स्तब्ध खालामनायावबो फावसयाखै। दिनै अब्ला बिथांमोना बै साख्रिआवला, बै अफिसारफोरखौ गावबागाव लाइनजों UPPL सापर्टेड पार्सन अर नङाब्ला एबसु सापर्टेड पार्सन नङाबा गोजोरै साख्रि मावनो हाया, बेफोरबायदि खालामनानै दोनदोंमोन बिथांमोना। खोथायाव गिदिर गिदिर रायलायदों। नाथाय बिथांमोना बेबादि माखासे डिभाइड एन्ड रुल पलिसिखौ बाहायदों। जों बुंबा रागा जोङो, दुखु मोनो। बिथांमोना नंगौखौसो बुंदों, नंगौना नङा चैतालि मेडामनि केसखौ बुरखांबानो जाबाय। नंगौना नङा बे सासे ACS रिटायार्ड BTC सेक्रेटारियाव मावग्रा अफिसारनि खोथाखौ गोसोखांबानो जाबाय। नंगौना नङा बबेबा अफिसाव मावग्रा माखासे थार्ड ग्रेड 4 ग्रेड रेंकनि साख्रिआवला बिथांमोनाव सोंबानो जाबाय। सैथोखौ बिसोर खिन्थागोन। आं कट बुंफ्रुजोबनानै बेयाव नाम थांखिनानै मेनसन खालामनो साना। आइ डन्ट वान्ट टु मेनसन हियार। बे आंनि भिडिअ'आव आङो मेनसन खालामनो साना। मानो होनबा बिथांमोना नाम मेनसन खालामबा बै बिथांमोननि सायाव माखासे उसुबिदा फैनो हागौ डेफिनेटलि। दा बेखायनो आं बेखौ मेनसन खालामनो साना। बुहुला बिथांमोननाव UPPL-नाव जोबोद गोगोमैनो दं, जायनि जाहोनाव प्रमद बर' बिथाङा गाव खोथा होनायखौ फालिनो हायाखै आरो फालिनो हायियावबो बिथाङा एपलजाइस रायजोफोरनाव बियाखै। माबे खोथाखौ? बे खोथायानो जाहैबाय मा, जे BTR सुक्तिनि दफाफ्रा आखरे आखरे फालन खालामजायाबा सोरबा सासे मन्थ्रिनि लांगोनायाव सुइसाइड जानानै थैगोन होननाय खोथाखौ दाबो बिथाङा, थैनायखौथ' जों लुबैया, लिडारा लिडार बादि थाथों, नाथाय एपलजाइस रायजो राजाफोरनाव बुंफ्लांबाय आं मावनो हायाखिसै बे खामानिखौ होननानै निमाहा बिनो हायो। मानो होनबा BTR सुक्तिनि दफाफ्रा मावफुंजाखायाखै नालाय। मा सानो रायजो राजाफोर बेखौनो आं फोरमायबाय। कमेन्ट्सनि गेजेरजों नोंथांमोना लिरना हरदो। थेंक इउ फर वाचिं। लाभ इउ अल। थेंक इउ।